नोंनि थैजों दाजानाय आफा आंनि गासैबो जिउखौ नोंनि साननायजों खांजानाय आफा आंनि सोदोमस्रि नोंनि अननायाव लोंबोदों आरो राबोदों नोंनि मानखौ जों फिसाजोफ्रा जेरै हागौ एरैनो लाखिबोदों हिनजावसा फिसा दै बायदि जेरावनो मोनो बिदिनो महर लायो मोजां एबा गाज्रि हौवा मोननो खाफालनि खोथासो खायफा सोलायो नाथाय आफा नों सानसे बुंदों गाव गाव मावै दाङै जायाब्ला रावबो ओंखाम बोथिसेबो होआ नंमारगौ आफा जों रावनावबो आखाय दांथारथों बेनो नोंनि लुबैनाया सोरनिबा गोसोजों दंफायजानानै उदाङा आफा नांगौबा गावनि गरादखौ बावलायनानै ला जुलि लानाय सासेया सासेखौ जाहोथारगोन कि जाहोथारगोन बेखौ रावबो साननो नाङा गावबा गाव जिउखौ गावनो उदाङै दानानै लायाबा जेबो लामा गैया हिनजावनि फिसा आयु माब्लाबा बिमा बिफानि आरो माब्लाबा फिसायनि न'खरनि थेवबो गैया बेहा मोनथाय हा कलेक्सन एबा फंनैसो सुबुरुन होनो आफा नों लुबैयोब्ला फिसा हिनजावा सोलोंथाइ लांगोन नों बोर सास्रियोब्ला फिसाजोनि लामायाव बिबार बारगोन नों गोसोबा फिसाजोआ मुलुगनि दैदेनगिरिबो जागोन जोनोमगिरि एबा खांगिरिखौ थैजासिम सिबिगोन